खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आबादारिफोरनि गोख्रों दिल्ली चलो सोमावसारनाया थांनाय समबारखालिनिफ्रायनो जागायजेन्दोंमोन, जेराव पुलिस आरो आबादारिफोरनि गेजेराव माखासे हिंसायारि जाथायफोरबो सोमजिदोंमोन। थिग बेबादियैनो मैयाबो आबादारिफोरा दिल्ली चलो सोमावसारनायनि लेखायै हादोरनि राजथावनि दिल्ली फारसे रोजा रोजा आबादारिफोरा आगान सुरलांदोंमोन। आबादारिफोरनि गोख्रों सोमावसारनायनि लेखायै माहारियारि राजा लामाया गोबां गारिफोरजों बुंफबनानै ट्राफिक जामबो जादोंमोन आरो आबादारिफोरनि सोमावसारनायखौ नुनानै रैखाथि बिथिंखौ नोजोर होना आबादारिफोरखौ होबथानो थाखाय सीआरपीएफ आरो पुलिस बिफानजों लोगोसे रेपिड एक्शन फर्सखौबो दिल्ली फारसे हाबनाय लामायाव गोबां लेयारनि बेरिकेडिं खालामनानै दोननाय जादों, जाहाथे सोमावसारग्रा सासेबो आबादारिफोरा दिल्लीयाव हाबनानै दावराव हिंसायारि जाथाय सोमजिहोनो हाया। आबादारिफोरा दिल्ली फारसे थांबाय थानाय समावनो पान्जाब आरो हारियानाखौ फोनांजाबनाय शम्भु बर्डाराव रैखाथि बिफान आरो आबादारिफोरनि गेजेराव गोबां दावराव-दावसि हिंसायारि जाथाय सोमजियो। आबादारिफोरा गोबां दावराव खालामनानै रैखाथि बिफाना बेरिकेडिं होनाय गासैखौबो बोखारना दिल्ली फारसे आवगायलांनो नाजादोंमोन। राहा गोथे जानानै रैखाथि बिफाना आबादारिफोरनि सायाव टियार गेस गावनो गोनां जायो आरो माखासे हिंसायारि दाङाबाजि जानायाव सा 20निख्रुइ बांसिन आबादारिफोर जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु एनडीए सोरखारनि हेंथायै पान्जाब, हारियाना, राजस्थान, उत्तर प्रदेश आरो मध्य प्रदेश रायजोनि आबादारिफोरा गोख्रों दिल्ली चलो सोमावसारनाय हाबाफारि लादों, मानोना आथिखालाव आबादारिफोरा गावबा गावनि दिहुननाय आबादनि फसलफोरखौ उदाङै हाथायाव फाननो मोनै आरो सोरखारनि एजेन्सिनि जोहैसो फाननो गोनां जानायलाय आबादारिफोरा जोबोद आख'-फाख'आव गोग्लैनो गोनां जादों आरो बेनिखायनो मिरु सोरखारनि बानायनाय खान्थिखौ सुखुनाय मोनैनि जाहोनाव आबादारिफोरा सोमावसारनो थांखि लादोंमोन। मैयानि साना भारत हादर नाङैनो जोबोद दुखुगोनां सानमोन। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कलबारिनि सीआरपीएफनि हेड कनस्टेबल मनेश्वर बसुमतारी बिथांनि मैया मुंख्लं सान फालिनाय जायो। रायखांनाया गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिफोरा बम बेरफ्रुहोनाय जाथायाव बर'नि फिसा हेड कनस्टेबल मनेश्वर बसुमतारीजों लोगोसे गासै सा 40 सीआरपीएफनि जवानफोरा दुखुनांथावै जिउ गोमानांदोंमोन। बे गाग्लोबनाय सान एबा मैयानि 14 फेब्रुवारि सानखौ भारत हादर नाङैनो गोसोम सान एबा ब्लेक डे महरै फालिबोदों। मैयानि बे बाथि गोसोम सान फालिनायजों लोब्बा लानानै बिर मुंख्लंनि नखरजों लोगोसे रायजो राजाफोरा मनेश्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बर'नि गुबै धोरोम बाथौ आरज गाबनायजों लोगोसे 136 बेटेलियन नलबारि सीआरपीएफ हानजायाबो बिबार बावनायजों लोगोसे दुखु फोरमायथिदों। मैया 14 फेब्रुवारि आइ बिमा सरास्वतीनि गोथार सानमोन। मैयानि गोथार आइ बिमा सरास्वती सानजों लोब्बा लानानै BTR सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTR सोरखारा सा 18 एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'आव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा EM रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव सा 18 सोरखारि कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो थिसनलाइ बिलाइ गथायनानै होयो। BTC सोरखारनिफ्राय थिसनलाइ बिलाइखौ मोननानै बिजाथिफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसे BTC सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनानै होबावदों। जाय सुबुंफोरा गावखौ आरो फोरोंगिरि जानानै समाजनि थाखाय मोजां खामानि मावलांनो गोसो दं, बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। BTC सोरखारा गासै 1472 फोरोंगिरि मासिनि थाखाय फोसावलाइ दिहुननानै होबाय। बे फोरोंगिरि मासिनि थाखाय नोंथांमोना फैगौ 16 फेब्रुवारि थामहिनबा गाबोननिफ्राय मार्च दाननि 3 अक्ट'सिम
आर'जलाइ गथायनो हागोन। आर'जलाइखौ गथायनो थाखाय नोंथांनि बैसोआ 18 बोसोर बैसोनिफ्राय एसटि महरै 45 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन आरो जायखिजाया बिथिङाव ग्रेजुवेट जानायजों लोगोसे BEd डिग्री थानो नांगोन। अब्लासो नोंथांमोना बे आर'जलाइखौ गथायनो हागोन। नोंथांमोना आर'जलाइखौ गथायनो थाखाय education.bodoland.gov.in अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गथायनो हागोन। कंग्रेस दोलोनि बारग' आफादगिरि सनिया गान्धीआ रायजो सभा एमपिनि बिजाथि महरै गसंगोन। बुधबार सानखालि सनिया गान्धीआ नमिनेशन लानो थाखाय दिल्लीनिफ्राय जयपुरसिम थांदों। मख'जाथावदि जयपुरनिफ्राय बारग' गाहाय मन्त्रि डक्टर मनमोहन सिंह बिथाङाबो 6 बोसोर रायजो सभानि एमपि महरै दङमोन। नाथाय आथिखालाव लांदां जानाय रायजो सभानि मासियाव सनिया गान्धीआ बिजाथि महरै गसंनो थाखाय थाग-थियारि जागासिनो दङ। इसिङारि सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला सनिया गान्धीआ रायजो सभानि एमपि जानायनि उनाव रायबारेली लकसभा मासियाव कंग्रेस दोलोनि थाखाय लांदां जागोन। अब्लाना बे समाव फिसाजो प्रियंका गान्धी भाद्राया रायबारेली समष्टिनिफ्राय कंग्रेस दोलोनि एमपि बिजाथि महरै गसंथिनो हागौ होनना गोबाङानो सावरायलायगासिनो दं होनना मिथिनो हादों। बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारआ फैयै फैयै 50 बोसोर आबुं जाफैबाय। 1974 इं मायथाइयाव चन्द्रकान्त मुसाहारिजों गायसनजानाय सोरां मन्जु थियेटारआ थारैनो बर' रावजों फावथिना दिन्थिफुंबोनायजों लोगोसे बर' हारिखौ सिबिबोनानै दिनै सोरां मन्जु थियेटारआ जारिमिन सोरजिनो हामारबाय। मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोर जानायखौ नोजोर बोनानै बजालि जिल्लानि सिङाव थानाय बिटुवा सोरां फोथाराव थानाय लेसेरायाव गाजा-गोमजायै सनाथि मायथाइ फालिथाय खुंफुंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिनि गेजेरजों फुंबिलि समाव साफ-सिखोन खालामनाय हाबाफारि, गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि, बाथौ थानसालि थारनाय आरो बावथाय बावनाय हाबाफारि, हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि, सोरां मन्जु थियेटारनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो दंफां गायनाय बायदि हाबाफारिजों जागायजेनबाय। बे हाबाफारियाव BKWACनि मावफुं सोद्रोमा महिपाल बर' बिथाङा बाहागो लानानै गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। लोगोसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायनानै होयो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा एबा मेन्देला ब्रह्म बिथाङा। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गां-50 फिरफिलाखौबो बिरहोयो IAS बाक्सानि भबेन दिउरि बिथाङा आरो सोरां मन्जु थियेटारनि फिरफिलाखौ बिरहोदों थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा। बेबादिनो मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों रंगिना-संगिना सोरां मन्जु थियेटारनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ जागायबाय। हादराव बारानिफ्राय बारा लामानि जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमानाय जाथायफोरखौ लानानै सोरखारा गोबां जिंगासिगासिनो दं आरो गोबां नेमखान्थिबो फोसावबोदों। बेफोर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हानाय बादियै सोरखारा गोबां नाजागासिनो दं। थेवब्लाबो हादराव जाब्रबथायखौ खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै। बेबादिनो सिगांनि बोसोराव सप्ता खनसेसोल' माहारियारि लामा रैखाथि एबा रड सेफटिखौ खुंनाय जायोमोन। नाथाय बे बाराव माहारियारि लामा रैखाथिखौ 1 दानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव कार रेली हाबाफारि लादों। 1 दानहै खुंनाय माहारियारि लामा रैखाथि दान हाबाफारिया मैया जोबथा सानमोन। आसाम सोरखारनि हान्था-मेला बिफाननि माहारियारि बिथोन बादियै दुलाराय रायजोनि गासै जिल्लाफोराव थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय माहारियारि लामा रैखाथि दान फालिनाय बादियै गारि सालायनायनि नेमखान्थि आरो आयेनफोरनि फारसे रायजो-राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाननि बानजायनायावबो 1 दान लामा रैखाथि सान फालिनाय जायो। बेनिनो मैया जोबथा साननि लोब्बाजों क'क्राझाराव कार रेली लानाय जादोंमोन। क'क्राझार हान्था-मेला बिफाननि मावख'गिरि एबा BTO धजेन बसुमतारिनि दैदेननायाव कार रेलीखौ बेखेवनानै होयो क'क्राझारनि एडिसनेल SP नबनीता शर्मा बिथाङा।
SDFनि गोख्रों सिग्रोमनायाव दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय खानापारायाव सानै हाबा जानाय सुबुं ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गंसे 25 नम्बर बथलनि 35.5 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनानै हमनो हादों। मोनथिनो हानाय बादिब्ला गोख्रों सिग्रोमनायनि दारै हमजानाय सुबुंनिफ्राय नोगोद 9,200 रांजों लोगोसे गंथाम मबाइल फन, गंसे लाइटार आरो गंसे हेडफनबो मोनफानो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरि सानैखौ खानापारा भगतपुरनि बिसि फिसाय होनना मोनथिना मोनदों। फिसायनि मुङा कृष्ण नाथ आरो बिनि बिसिनि मुंखौ बनि नाथ होनना सिनायथिनो हादों। गोजोनथाव खौरां आसामनि सानै बर' आइजोनि जाफुंसारनाय। सुपार मास्टार गेम्स एन्ड स्पर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्स गवायाव आसामनि सानै बर' आइजोआ जाफुंसार जानो हादों। थांनाय 8 फेब्रुवारिनिफ्राय 13 फेब्रुवारिसिम गवानि बेम्बली जिम स्टेडियामाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्सआव आसामनिफ्राय मुस्रिमा हनेश्वरी बसुमतारी आरो नीला बसुमतारी मुंनि सानै बर' आइजोआ जाफुंसार जानो हादों। थारैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव दि मुस्रिमा हनेश्वरी बसुमतारी बिथांजोआ हेमार थ्र' आरो डिस्कास थ्र' गेलेनाय बादायलायनायाव नैथि बान्था देरहानो हादों आरो गुबुन सासे आइजो मुस्रिमा नीला बसुमतारी बिथांजोआबो शट पुट आरो हाइमार थ्र' गेलेनाय बादायलायनायाव नेशनेल मास्टार गेम्सआव देरहासार जाबोनो हादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।